जय शिव शंभो जय गुरु बिमा लक्ष्मी आइ सातेर के सात 50 खुदुना राशि नालि खुदुना राशि माबा राशि तो ओरैबायदि जाहैदों आरोना जोंना एन्टारटेनमेन्ट वर्ल्डआ तो मालायनि राशि नायनाय गावनि बे गावना मा सुनि ग्रह नांखो बेखौ नायनो बावबाय बियो आरोना ओरैबायदि जाहैदों आरो घटनाया तो मा नायबावनो नोंसोरलाय लाजिलांबायसो आं बेखायनो बोरैबा यान्दाबु गोरोबथा नालि जिबौ गोथै मोनामखायो हावायु खुगाखौबो फुखायाखैमोन बिसोरो आंनि मथेबा माखौ बुंदों बुजियाखै दा नायग्रो बावदोंसो आं खिन्थानो नायग्रोलाय थोद फाग्ला सयथि यान्दाबु गोरोबथा मोनामखायो आरो ब्लार खालामनो दाफिन दे आंखौ मिथिबाय बिसोर ब्लार खालामना हेगाराखै आंबो हेगारा थोद फाग्ला मानसिफोरखौथ' लाजाखाया सानैखौबो नालि माबा मा होनोमोनलाय प्रमद बर' खिफिनायसो मोनखायो फाग्ला बे फाग्ला मालायनि राशि नायनाय बे सिख्लानि राशिखौ नायदोंमोन खोमा नां फथायबाय बे आसला फाग्ला बिदिनो जायो नालाय थोद बेबायदि हामालै मिथिबाय नों सासे इउटुबार एसे माने फेमास जानायानो इउटुबार नोङो बेबायदि हेगारना लाबा जाबाय होनना सानना लाखादों नों आरोना नोंनि लाइफआ गोजौआव मोनहैखाबाय होननानै गोजौआव माने बे थैनाय खोनाखै आं मिथिबाय बे गोजौआव आरोना बुजिदो नोंसोर गावबागाव बेबायदि हामाथ' माने हामो खालाम खिन्थु बेबायदि आपल'ड दा खालाम आरोना नों खालामाखैबाबो सोरबा खालामखादों ओरैनो नोंसोर फट'खौनो साफायदोंबालाय बेबायदि मोनाना मोनो मोननाया आं बावदों खिन्थु नोंसोरो बिदि पाब्लिक खालामना होनो हामा आरोना बिदि मा बुंबावनो नोंखौलाय आरो माने आं रागाबो जोङा बेखौ इन्टारेस्ट नाङो एन्टारटेनमेन्ट वर्ल्डखौ आरोना नायनोबो खिन्थु दाबो नायगोन खिन्थु बेबायदि जेबो बुंग्रा बहुद दंखायो मालाय कमेन्टआव बुंगोन आरो सोरबा आंखौ बुंहरगोन आरोना सोरबा आंखौ जाहरलायगोनलाय जाहरग्राबो थाखायो बेफोरखौ जेबो सानालां जाम्बाफोरालाय आरो नालि भाई आं बारा बुजायला आरोना बांद्राय बुजायबाबो आं गोरोंद्राय जाहैगोन आरो जाहरलायगोनलाय आंखौ ओरैबायदि जादों खोथाया इउटुबाव ओरैबायदि हिट जायो थ' बुजायग्रायासो एसे प्रायहर जायो आरोना बिनिखायनो आं सानदों नोंखौ एखिनि बुंनानै दोनथ'नोसै खोमा साइडआव ओरैबायदि आरोना आंना साननाया थ' नों बेफोरबायदिखौ सासे इउटुबारा बेबायदि आपल'ड दा खालाम आरोना बेखौ बुजिनांगौ आरोना नोङो आरो फेमास लायबावसो नों दानो हेगारगोन दाहायनो भाइराल तामाम लागाव ओरैबायदि आरोना आंबो बारा बुजायला एसे गोरोंद्राय जाहैबाय आंबो थ' लोगोफोर बेखिनियावनो बेखौ साइडआव दोनथ'बाय आरोना नालिखौ एन्टारटेनमेन्ट वर्ल्डखौ थ' मा बुंबावनो नालिखौ बहुद पसन्द जानाय सिख्लाबो दंलै सासे सिख्ला दं आं खोन्थानि र' नायलाय स्क्रिनाव आं जि साइज गाहायना साइजआथ' साइजलै लाजागोन खोमा ओमफ्राय आरो एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड फेमिलिखौ आं जि फसायो आयु जोंहा नानियासो मिथिसिगोनलै एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड फेमिलिखौ फसायो ना एन्टारटेनमेन्टखौ फसायो नानियासो मिथिसिगोन एन्टारटेनमेन्ट आदाखौ नमस्कार आदा नों नुबाय गैला नानि गैला नोंसा नोंदाया एन्टारटेनमेन्ट वर्ल्डआ नमस्कारनि रिप्ले होनो हालोदाव गैला थारमाने एकदम अबस्था बे आवायासो बुजिबायना नोंखौ जि साइज नुयो बे आदा एन्टारटेनमेन्टखौ आयु किसी की नजर ना लगे मेरा एंटरटेनमेंट क्या कहे यार अब तो नजर लग गया तेरा तो नहीं लगा बट किसी और का लगा है वो किसी और का राशि चेक करके खुद की राशि में ही सुनिग्रह नांबायब्रा आंबो हिन्दी बारा रोङा ना थब्लं थाब्लं बुंग्रांलै आंना बाराबा ओरैबायदि जादों आरोना थ' बेनियानोसै आरोना बिनानाव बांद्राय फेमास मानसिखौ बिदि पसन्द जाबा बिदिनो जायो आरोना ओरैबायदि जायो खोथाया थ' नानिखौबो बेखिनियावनो बुंनानै साइडआव दोनथ'नाय जाहैबाय आरोना आङो थ' भिडिअखौ आपल'ड सेभ खालामनाय जासिगोन थ' बाय मिथिबाय
नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन आंनाबो बहुत गोबाव गोबावजोंसो फैयो भिडिअआ मिथिबाय आंबो एसे लानायनि टाइम जाबायना बेनिखायनो आरोना बुजिदो थ' बाय